एम बाथा सारमोनि जेलाव जोबजानाय एनडिएफबिफोरनि माखासे मानिनि मोजां खौरां रायजोफोर। दानि बावैसो बारा बावाखै जोंहा एनएलएफबिनि चेयारमेन मानगोनां बिथां सार बिक्रमनिफ्राय आं खौरां मोननो हादों आरो बिथांनि फोरमायनायावनो नैबे भिडिअखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो पसिबोल जादों। बे जाहैबाय गोबाव समनिफ्रायनो रायजो राजाफ्रा गोबां माब्रै जाखो बिथांमोननि खौराङा मा मा नेनानै दंमोन। बेनि थाखायनो सुंद'यैब्लाबो नैबे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो बिथां सार बिक्रम जाय एनएलएफबिनि चेयारमेन दायो बिथांनि फोरमायनायाव फोरमायनोसै। जेसेबांनाखि सेन्ट्रेल जेलाव दंमोन एनडिएफबिफोर जोबजानाय बिथांमोननि केसा दायो गावबागाव डिस्ट्रिक्टआव थांसिगोन होननानै खौरांखौ मोननो हादों। बावहाय रावबो पलिटिकेल पार्टिखौहाय क्रेडिट होनाय बा माबा खालामनाय जानाय नङा, नाथाय बियो गोजौ लेभेलनिफ्रायनो। दा बेनि सिगां नैबे मोनसेयाबो सैथो, मैयानि समावहाय एनएलएफबिनि चेयारमेन सारमोनाबो थांदों। बिथाङा फोरमायहरनाय बायदिब्ला माखासे मानि एम बाथा सारमोननि थफ्ला थफ्लि लाबोखाबाय। जेरै गथ'फ्रा हस्टेलाव फरायनो थायोबा थफ्ला थफ्लि लानानै फैयो सुटि मोनबा बन्द' मोनबा, थिग बेबायदिनो दा थाबैनो क'क्राझाराव एम बाथा सारनियाबो केसा ट्रेन्सफार जाबोसिगोन आरो बेनिफ्राय थाबैनो जोबगोनखौ आसा मिजिं नुहुरदों। आरो बेयो फुल्लि जाफुंसारोबा निस्सयैनो दाबायदियाव एम बाथा सारमोन बायदियाबो रायजोनि समाजनि मोजां मावनो थाखाय सुबिदा मोननांगौ ना मोननाङा इलेकसनफोर दारायनो, नोंथांमोना नैबेखौबो मथामतखौ कमेन्टनि थ्रुयै फोरमायनो हागोन। दिनै नैबे खौरांखौ मोननानै गोबां गोजोनदों। गोबाङा न'खरनि मानसिफ्राबो आरो सेन्ट्रेल जेलाव थानायफ्राबो गोबां गोजोनदों होनदों। नाथाय बियो थाबैनो पसिबोल जायोब्ला साबसिन जाबावगोन। नैबेखौहाय एनएलएफबिनि मानगोनां चेयारमेन सारा आंनो फोरमायहरदों। दा आं गासैबो रायजो राजाफोरनिसिम नैबेखौ फोरमायहरबाय आरो डियार नाब्ला सारनियालाय माब्रै जानानै दंमोन बेखौबो आं एसे सोंदों। बेखौहाय मोजाङै इनफरमेसनखौ कालेक्ट खालामजोबनानै बिथांमोना खिन्थाहरगोन होननानै बुंदों। दा एम बाथा सारमोन आरो गोबांथार सेन्ट्रेल जेलाव जायफ्रा जोबजानानै दङ बिथांमोननि केसफोरा गावबा गावनि डिस्ट्रिक्ट, हम डिस्ट्रिक्ट बा न' बेयावहाय जिल्लायाव ट्रेन्सफार जासिगोन होननानै मिथिनो मोनबाय आरो। अब्ला बिथांमोना सेन्ट्रेल जेलनिफ्राय निस्सय बारग'बोसिगोन बेखौ जों नुदों। थ' रायजोफोर कमेन्ट होनो हागोन, खौरांखौ मोनबाय आरो जाहाथे जायफ्रा मिथिनो गोसोमोन बैसोरनोबो नोंथांमोना नैबे खौरांफोरखौ मिथिहोनो हागोन। बर' हारिनि थाखाय मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो खस्थ' खालामबोनाय नांबोनाय बैफोरो जेलाव दासिमबो थायोब्ला गोबाङा दुखु मोनो आरो बिदिनो दुखु खालामफायो। बेखायनो नैबे खौरांखौ होनाय जाबाय। लाभ इउ अल।